गासैबो मिडिया बिथांमोनसिम आङो फुंबिलि प्राइमारि बिपिएफनि जानानै खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दा जोंनि दिनैनि प्रेस मिट होनायनि गुदिया जाहैबाय जोङो नैबे जोंनि फुंबिलि आवलसियानि सायाव थानाय बे दालाङा दिनैसिम कमप्लिट जानो थाङाखै आरो कमप्लिट जायाखै। बेखौ हाग्रामा बिथाङा सिगां 3 बोसोरनि सिगाङावहाय बेखौ गायसननानै गालांदोंमोन आरो बियो हाबदान जानानै दङ। दा जों नैबेखौसो बुंनो नागिरदों, नैबे फुंबिलि दालांखौ जोङो दा गोदान सरकार थानाय बे इउपिपिएल सरकारनि बिथां प्रमद बर' बिथांखौ जोङो जोंनि ओनसोलनिनो मोनसे गान्दा क्लाब होननाय दङ। बे गान्दा क्लाबा जोङो ओनसोलनि मोजांखौ नायनानै जोंनि दालांखौ जिहेतु गोनांथार होननानै जोङो गान्दा क्लाबनि जानानैबो गोबां मानसिफ्रा माने समाज सिबियारि बिथांमोना ज' जानानै गान्दा क्लाबनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टखौ लाफानानै बे दालांनि सायाव सावरायनाय जादोंमोन आरो प्रटेस्ट खालामनो नागिरदों। प्रटेस्ट खालामनो नागिरनायाव बेयाव जाहैबाय मा, बिथांमोना मन्टु बर' बिथाङा फैनानै दानि इउपिपिएलनि केन्डिडेट बिथां मन्टु बर'आ फैनानै नैबे दालांखौ नोंसोरो प्रेस मिट खालामलायनांला, ससियेल मिडियायाव आगारथ'नाङा, आं रायलायगोन, सप्तासेनि समनि उनावनो बे दालाङा जाफुंगोन होननानै बिथाङा फोरमायलांदोंमोन। बिथाङा थांनाय जानुवारि 29 खालि फैनानै बिथाङा जोंनो बेखिनि कमेन्टखौ होलांदों। रायजोआ बेखिनियाव सप्तासेनि उनावनो बिथाङा सिफजों रायलायनानै डिसिसन लागोन होनना बुंनायखाय जोङो गनायनानै लादोंमोन। नाथाय दिनैहाय जोङो नुनो मोनबाय बिनि उनावबो प्रमद बर' बिथाङा सप्तासेनि उनावहाय अनसलियाव मोनसे प्रग्राम दंमोन। बिथाङा अनसलिनिफ्राय डाइरेक्ट फैनानै बिथाङा बे दालांखौ नायनो थांनानै लोगो लोगो नायखांनायनि उनावहाय इस्टिमेटखौ गाबोननिफ्रायनो बानायनानै जोङो बेखौ मुभ खालामबाय थासिगोन। बे इस्टिमेट माबाया टेन्डारा जाखांनायनि उनाव लोगो लोगो बानायगोन होनना बुंदोंमोन। नाथाय बिथाङा बे दालांखौ दिनैसिमबो दिनैहाय इलेक्सन सफैलायबाय, बिथाङा दिनैसिमबो बानायनो हायाखै आरो बिथांमोना दिनैहाय जोंखौ बे ओनसोलखौ जेनेबा नंखाय बुंबाय थानानै बा थगायनानै दोननो नागिरदों नामा? दिनैनि दिनावहाय बिथाङा सासे मन्टु बर' बिथाङा बेखौ रिक्स लादोंमोन। बिथाङा बेखौ रिक्स लानानै मावफुंनो हायाबा बिथाङा आरो मावफुंनो हायाखै। बिथाङा जोंनि जायगायाव फैनानै माबाफोर बिफैगोन। रायजोफोरनि सिगाङाव मा बुंगोन? जों बुंदों, जों बिपिएफ हान्जानि जानानै जों बुंदों, जों गले गले खावलायदोंमोन। जों बिपिएफ हान्जाया बे दालांखौ सिगांनो लुफाखाबाय, आद्रा जाबाय। बिनि सिगाङावहाय बिथांमोना केस होदों बे दालांखौ। बे केस होनायनि उनावहाय बिपिएफनि दिनाव जिखिनि लामा दालां जानाय, बिटिसि ओनसोलाव जिखिनि वान टाइम स्पेसियेल पेकेजनि बे सेन्ट्रेल स्किममोन, बे सेन्ट्रेल स्किमनि गासैबो स्किमनि एगेन्स्टआव बिथांमोना फैसा जाख्ल'दों होननानै बिथांमोना केस होनायनि उनावहाय बिपिएफनि दिनाव जिखिनि लामा दालां जानाय, बिटिसि ओनसोलाव जिखिनि वान टाइम स्पेसियेल पेकेजनि बे सेन्ट्रेल स्किममोन, बे सेन्ट्रेल स्किमनि गासैबो स्किमनि एगेन्स्टआव बिथांमोना फैसा जाख्ल'दों होननानै बिथांमोना माने माबा खालामदोंमोन, अजद दैखांदों आरो लोगोसे बिथांमोना केस होनानै होदों। दा केस होनाय लोगो लोगो बिथांमोननि नैबे दालाङा, जेनेबा जोंनि बिपिएफनि बानायनाय समावहाय नैबे दालांखौ बिथांमोना केस होनाय लोगो लोगो बे हाबदान जानानै थादों। आरो मोनसे खोथाखौ जों बुंगोन, बेनि अनगायै गोबां बुंनो दङ। जोङो गभर्नमेन्टखौ जोङो बुंगोन, इउपिपिएल गभर्नमेन्टखौ। इउपिपिएल गभर्नमेन्टआ दिनैहाय पिएमएवाइआव 800निफ्राय 900 1000-1500सिम जों लानाय खोनादों। पिएमएवाइ न'नि एगेन्स्टआव गंसे न'आव 1000 आरो 1500, 800, 900 बेबायदि बिनिफ्राय जागायो। मेम्बार चेयारमेनफ्रा लायो। आरो मोनसे खोथाखौ जों बुंबावगोन, अरुण'दय स्किमावहाय मा जादों? जोङो जायबायदि मानसि बिथांमोना बिधबा, एक नाम्बाराव माबा जानांगौआ बिधबाया जानांगौ, बिधबाया मोननांगौ, बिधबाया मोननो हायाखै। आरो बिनि एगेन्स्टआव जों बुंबावगोन, बिधबानि अनगायै जाय बिथांमोना बुरैनानै थादों, रावबो ओरैनो बुरैनानै थाया, बुरैनानै थानाय बिथांमोना मोननांगौमोन। आरो बिनि उनावहाय दंबावो गोरिब गुन्द्रा, जायफोरा बिथांमोना गोरिब बिथांमोननोबो होनो हायो। बे बिथांमोना अरुण'दय स्किमखौ गावसोरनि जायफोर इउपिपिएलनि लिडार बिथांमोननि हिनजावफोरासो मोनदों, बिथांमोननि न'खरावसो नुनायखौ जों नुनो मोनदों। दा जोङो फुंबिलि प्राइमारि बिपिएफनि जानानै जों अजद दैखांगोन। नैबे जोंनि बे ओनसोलावहाय जोङो नैबे दालाङा मेजर, बे दालांखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै, बिथांमोना जोंखौ थगायबाय। आरो मोनसे खोथाया जाहैबाय, जोङो नैबे जोंनि फुंबिलि हालामनि बे ओनसोलाव आरो दिहिरा दं मोनसे, जोंहा बे ओनसोला एनसि भिलेज, बे एनसि भिलेजखौबो बिथांमोना दिनैहाय रिभिउ खालामना होनो हायाखै। दाखालि फेरेंगा बिथाङा फैदों सिब्रुबारियाव, बिथाङा बुंदों सासे मानसिया 7 बिगा 8 बिगानि अनगायै बारा मोना। बिथाङा मिथिया नामा? बिथाङा मिथिनांगौमोन।
फरेस्टनि जिखिनि 2005नि फरेस्ट रुरेल एक्टनि आयेन बायदियै फरेस्टनि बे फरेस्ट राइटनि बे आयेन बायदियै सासे मानसिया 27 हा बिगा मोननो हायो आरो जोंनि बे समाजारि गौथुमफोर रायजोफोर क्लाबफोर बेफोरसो 7 बिगा 8 बिगा मोननो हायो बेखिनि खोथाखौ बिथाङा मिथिया नामा दा जों अजद दिखांगोन दिनैहाय जोंनि गेजेरावहाय हानि आरो बे दलांनि मैखोम माने रायजोफोरा बेखौ गोदोनिफ्रायनो जोङो जुजिबोदों आरो जोङो जुजिनानै जों नांथाबबोनो हायाखै बा जोङो बानायबोनो हायाखै नांथाबनाय हाग्रामा बिथांजों फैनाय लोगो लोगो हाग्रामा बिथांखौ जों खेबसे लाबोनो हादों खेबसेयावनो बे दलांखौ बिथाङा होलांदों आरो नेक्स्ट बोसोरनि उनावनो बिथाङा बे दलांखौ मावफुंनो होदों जोंनि रायजो राजाफ्रा गोबां गोजोनदोंमोन नाथाय बिथांमोना बे वान टाइम स्पेशल पेकेजखौनो केस होनानै आरो बन्द खालामबाय जोंनि एरियाखौ माने गादबनाय बायदि जाहैबाय जोङो बिथांखौ जोङो सोंखारनानै बुंगोन इउपि गभर्नमेन्टखौ जों बुंगोन बिथांमोना खुगायावल' गोदै गोदै बिथांमोना जेबो मावनो हायाखै जों बेखौ बुंगोन दा जोङो फुंबिलि प्राइमारिनि जि दुखु मोननाय आरो जोङो बिथांमोनखौ जोङो माने बिथांमोननि एगेन्स्टआव जोङो बे खोथाखौ बुंबाय आरो जब कार्डनि खोथाखौ आङो बुंगोन जब कार्डनि खोथाया जाहैबाय जब कार्डआ गोदो बिपिएफनि दिनावहाय मानो अफिसाव थायो होनना बुंदोंमोन जब कार्डआ बिपिएफनि दिनाव अफिसाव थायोमोननो गावसिनि दिनावलाय अबाव थाखो गावसिनि दिनावथ' अफिसावनो दङ दा जब कार्डखौ गावसोर मानो लाना दोनहैदों जब कार्डआव हारसिंनो फैसा थायो हाबो होनदोंमोन जब कार्डआव माबोरै हारसिंनो फैसा हाबो खामानि मावबासो मोनगोन खामानि मावग्राया मोननांगोन पाब्लिकआ मोननांगोन बिथांमोना माबायदि मावदों ट्रेक्टराइज खालामदों बिथांमोननि ट्रेक्टराइज खालामनायखौ जों नुवाखै नामा जोङो खिन्थु डेभेलप जानांगौ होननानै जों बुंदों खिन्थु बिथांमोना जब कार्डखौ अफिसाव दोना होनना बुंदों मानो दोनहैदों बिथांमोनाबो अफिसावनो दोनदों बिथांमोना जब कार्डनिफ्राय आरो बिथांमोननि जब कार्डनिफ्राय बिथांमोना 50-60 बिदि % लायो जिहेथु बिसोर ट्रेक्टरजों मावदों बेखौ जों मोजाङै मिथिगौ बेखौ जों दुखु मोनदों रायजोफोरा मोननांगौ बेखौ रायजोफोरा सासेयाव दिन हाजिरा हिसाबै 212 थाखा मोनो बेखिनि फैसाखौ मोननांगौ जोङो खावलायदों जोङो गोरिब गुन्द्रानि जिखिनि जब कार्ड मावनानै जाग्रा बिथांमोना फुरायैनो मोनजोबनांगौ मा 50-60 लालायनाय खोथा बेलाय बे खस्थ' मावनानै मोननाय माबाखौ गोरिब गुन्द्राखौ मान जानांगौ जों बेखौ दुखु मोनदों बियो जोंनिया फुंबिलि टु जावलेबान बेयाव गासै 21 कौटिनिमोन 21 कौटि सामथिं दङ दा बेयावहाय जोङो आरटिआइ बानायदों बे समावहाय इउपिएफएलनिफ्रा आरटिआइ बानायनायाव जोङो नुदों बिथाङा 19 कौटि बेसेबांबा लाखखौ दिहुनदों आरो दंमोन जोंनाव फैथ'आ दा नागिरना जों हरगोन जुदि नांथारगौ जायोबा मनरन्जन बिथाङा मावदोंमोन बिथांमोना केस होनानै माने अखान्थि खालामदों बिथाङानो बिथाङा मावफुंजोबनो हायासै बे खामानिखौ मनरन्जन ब्रह्मआ बै समावहाय बिपिएफमोन